हेलो लोगोफोर, गोबाङानो कनफ्यूज जाबाय थायो जे आंना पेआउट एकाउन्ट डिटेल्सखौ आं होनो मोनाखै। कन्टेन्ट मनेटाइजेसनाबो फैबाय, सेटआपबो खालामबाय, नाथाय पेआउट एकाउन्ट डिटेल्सखौनो होनो मोनाखै। बा जायना कन्टेन्ट मनेटाइजेसन टुल मोनाखै बिथांमोनाबो स्टार सेटआप खालामनाय समाव पेआउट एकाउन्टनि डिटेल्स होनो मोनाखै। एकाउन्ट नाम्बार, बिजनेस टाइप बेफोरखौ होनो मोनाखै। स' लोगोफोर, नोंथाङा बेखौ माब्ला होनो मोनगोन, माब्ला आपडेट खालामनो मोनगोन, बे भिडिअनि गेजेरजों मिथिलांगोन। भिडिअखौ फारसेनिफ्राय लानानै जोबजासिम नायलां। लोगोफोर, नोंथांमोना नायनो हागोन बेयाव कन्टेन्ट मनेटाइजेसन टुल मोननो हाबाय बिथाङा। बेयाव कन्टेन्ट मनेटाइजेसन टुलखौ जेब्ला क्लिक खालामो, सेटआपबो खालामबाय, बेयाव आर्निंबो जागासिनो, बेयाव जेबो प्रब्लेम गैया। स्टारबो सेटआप खालामबाय, अके, बेयावबो जेबो इसु गैया। नाथाय मेन इसुआ पेआउट एकाउन्टआव जेब्ला क्लिक खालामो, बिनिफ्राय सेटिंनि आइकनाव क्लिक खालामो, नायनो हागोन बेयाव पेआउट एकाउन्ट इनफरमेसनाव काउन्ट्रि ओमफ्राय बिजनेस नेमल' जानानै दं। ओमफ्राय बेयाव आपडेटनि अपसन ओंखाराखै। गाहायाव पेआउट अनार नेमा, एकाउन्ट अनार नेमा नाम जानानै दं आरो डेट अफ बार्थल' जानानै दं। बेयाव एकाउन्ट डिटेल्स, टेक्स इनफरमेसन, बिजनेस टाइप नेम बेफोरखौ होनो मोनाखै। माने बेफोरखौ आपडेट खालामनो मोनाखै, एकाउन्ट नाम्बार आपडेट खालामनो मोनाखै। बिनि थाखायनो नोंथाङा जोबोद टेनसन जादों नङासै? नोंथाङा बिनि थाखाय जेबो टेनसन लानाङा। बियो प्रब्लेम नङा, प्रब्लेमानो नङा। नोंथाङा कन्टेन्ट मनेटाइजेसन टुलखौ मोनबायब्ला, सेटआपबो खालामबायब्ला, एकाउन्ट नाम्बार होनो मोनाखै, न' प्रब्लेम। नोंथाङा आर्निं खालामबाय था। आरो जाय बिथांमोना कन्टेन्ट मनेटाइजेसन टुलखौ मोनाखै, नाथाय नोंथाङा सानदों आं बेंक एकाउन्ट डिटेल्सखौनो होनो मोनाखै, कन्टेन्ट मनेटाइजेसन टुलखौ आं मोननाय नङा नामा होननानै, मोनगोन। कन्टेन्ट मनेटाइजेसन टुलखौ बयबो मोनगोन। जेरैबायदि नोंथाङा कन्टेन्ट मनेटाइजेसन टुलनि थाखाय नोंथाङा खामानि मावदों, बे हिसाबै नोंथाङा कन्टेन्ट मनेटाइजेसन टुलखौ मोननो हागोन। नाथाय नैबे पेआउट एकाउन्ट डिटेल्स, एकाउन्ट नाम्बारखौ होनो मोनाखै होननानै नोंथाङा टेनसन लानो नाङा। जेब्ला नोंथाङा नैबेयाव नैबे कन्टेन्ट मनेटाइजेसन टुलाव नोंथाङा जेब्ला आर्निं खालामगोन, नोंथाङा नायनो हागोन पेआउट एकाउन्टआव क्लिक खालामनानै सेटिंनि आइकनाव जेब्ला क्लिक खालामगोन, बेयाव मा लिरदों, बेयाव गाहायाव मा लिरदों, आपडेटथ' ओंखाराखै, आपडेटनि गाहायाव मा लिरदों, टु आपडेट इउ निड टु कमप्लिट अनबर्डिं, टु कमप्लिट अनबर्डिं इउ निड टु हेभ आर्निं डेट मिट दा रिक्वायर्ड थ्रेशोल्ड। बे बेंक एकाउन्टआ आपडेटनि अपसना फैखागोन जुदि नोंथाङा कन्टेन्ट मनेटाइजेसन टुल बा स्टार्सनिफ्राय एसे एनै रांखौ खामायनो हागोन। जेब्ला नोंथाङा आर्निं खालामनो हागोन, अब्ला बे कन्टेन्ट मनेटाइजेसन टुलनिफ्रायनो जा, स्टार्सनिफ्रायनो जा, बे बेंक एकाउन्ट डिटेल्स, पेआउट एकाउन्ट डिटेल्स आपडेटआ अट'मेटिकलि श' जाखागोन। बिनि उनाव नोंथाङा बेनिफ्राय आपडेट खालामनो हागोन, गासैबो इनफरमेसनखौ नोंथाङा एड खालामनो हागोन। नाथाय दा फेसबुकआ गावनो हरखायाखै। जेब्लासिम नोंथाङा आर्निं खालामनो हाया, एसे एनै $10, $15 बेफोरबायदि, नोंथाङा $20 बेफोरबायदि नोंथाङा आर्निं खालामगोर, बिनि उनाव बियो अट'मेटिकलि फैखागोन। बियो प्रब्लेम नङा दे लोगोफोर, बेखौ प्रब्लेम होननानै साननो नाङा। बेयो प्रब्लेम नङा। आरो बिनि थाखाय फेसबुकखौ चेक खालामनो बा आंखौ कन्टेक्ट खालामनो बेफोरबायदि नङा। आं भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खिन्थाखाबाय, बियो जेबो प्रब्लेम नङा, जोबोद मोजांनि बाथ्रा। नोंथाङा उनाव सोलों रोंनानै उनाव गोसोबायदि नोंथाङा एड खालामनो हागोन, फेसबुकआ जेब्ला हरगोन। बेखौ दा मानि थाखाय बेफोरबायदि फेसबुकआ खालामदों होनना बुङोब्ला, फार्स्टआवनो रोङा माया आपडेटनि अपसनाव क्लिक खालामनानै जानला मानला उल्टां फाल्टां होनानै लालाबायो। बिनिफ्राय रं जायोबाथाय फेसबुक टिमखौ रिपर्ट हरो। गोबां बेफोरबायदिनो सुबुंफ्रा, लाख सुबुंफ्रा फेसबुकनो बेफोरबायदिनो रिपर्ट हरदों। बेनिखायनो फेसबुकआ सानबाय जे पेआउट एकाउन्टखौ सिगां होग्रोनायनि थाखाय आर्निंखौ खालामग्रोनो होगोन आं बिसोरखौ, बिनिफ्रायसो आङो जेब्ला एकाउन्टआव हाबनायजों समान जाबाय, अब्लासो आङो पेआउट एकाउन्ट डिटेल्स साबमिट खालामनायनि अपसनखौ हरगोन होननानै बेफोरबायदि बानायनाय जादों। दा सोर सासेनो फेसबुकआ रिप्लाइ हरथ्र'नो, सोर सासेनो गोदानै क्रिएट खालामनायनि अपसनखौ होफिननो? बिनिखायनो माने फेसबुकआ गावनो डिसाइड खालामबाय जे पेआउट एकाउन्ट डिटेल्सखौ उनाव होगोन, सिगां आर्निंखौ खालामग्रोनो होननानै माने बेफोरबायदि खालामनाय जादों। बेनिखायनो बियो जेबो प्रब्लेम नङा दे लोगोफोर, बेखौ गोसोआव लादो। बेखौ आपडेट खालामनो थाखाय नोंथाङा एसे एनै आर्निं खालामनानै लाग्रो, बिनि उनाव अट'मेटिकलि बियो फैखागोन। अके, आइ होप भिडिअखौ नोंथाङा एसेबाबो बुजिबाय जानांगौ। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो। चेनेलाव फार्स्ट टाइम फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौ अन खालामनानै होदो, जाहाथे बेफोरबायदि इनफरमेसन भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो। अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ। टाटा, बाय बाय एन्ड टेक केयार।